তুমি ট্ৰি হাউচটো দেখা পাইছা পাও নাই? নাই পোৱা নাই, আজি ফাৰ্ষ্ট টাইম। হয় নেকি? এতিয়া আমি এতিয়া ট্ৰি হাউচটো দেখাই পাও নাই, এতিয়া আমি খুৰিখিনি যাব লাগিব ট্ৰি হাউচটো। বেলে ভোটে জৰা জৰা নবা আমি সুরাবুরি মানাবে ওই নয় ভাই দিকে যাব লাগে না পুরা নদী উঠিবারে উত্তরে যাব লাগবো, উত্তরে যাই এসএসবি ক্যাম্প পাবি, পাকা রাস্তা দি এসএসবি ক্যাম্প পাবি, এসএসবি ক্যাম্প পার হয় পশ্চিমে যাবি। My YouTube channel Nukul Blog लोगोसे जों दा ट्रि हाउसआव थांनो नागिरदों स' आं दा टाउनफोराव दं लोगोसे जों दा ट्रि हाउस थांनो नागिरदों लोगोसे आं दा हारसिं दङ बर्तमान आरो लोगोसे सिङाव लोगो सासे दङ स' आं बेखौ नेना थानो होदों स' बिथाङा बर' रोङा आरोना बिथाङा एसामिससो स' जों सानैजों थांगोन स' बिथांखौ लोगो हमनायखौबो नोंथांमोना नायदो बेनिफ्राय जों डाइरेक्ट थांगोन ट्रि हाउसआव स' नोंथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोफोर स' लोगोआ बेयाव नेनानै दङ जोंना खाथिनो बारा गोजाननि नङा स' लोगो हमनायखौ नायलांदों नोंथांमोना लोगोफोर दा जोंना लोगोखौ लोगो मोनबाय दा लोगोआ आंनि खाथियावनो दं स' बिथाङा दा बर'बो रोङा बिथाङा जाबाय एसामिससो स' दा आं एसामिसजोंनो माथो होनोसै रोहित भाई ভালেছা रोहित भाई এতিয়া আমাৰ লগত মোৰ লগত আছে এতিয়া মোৰ ফ্ৰেণ্ড হয় মোৰ रोहित भाई এতিয়া আমি দুয়ে যাম ট্ৰি হাউচ এতিয়া रोहित তুমি ট্ৰি হাউচটো দেখা পাইছা পাও নাই? নাই পোৱা নাই, আজি ফাৰ্ষ্ট টাইম। হয় নেকি? এতিয়া আমি দুয়ে এতিয়া ট্ৰি হাউচটো দেখাই পাও নাই এতিয়া আমি খুৰিখিনি যাব লাগিব ট্ৰি হাউচটো কিন্তু তন্দে লোকে যদি ট্ৰি হাউচটো দেখা পাও নাই বা আহি পাও নাই তেতিয়ালৈকে তন্দে চাবি আৰু আমাৰ ভিডিঅ'টো চাইখিনি তন্দে যাব পাৰে মই ডিছক্ৰিপশ্যনত দিম লিংকটো এতিয়া আমি দুয়ে আছে ট্ৰি হাউচটো যাবৰ কাৰণে বাকী কোনো নাই এতিয়া আমি যাওয়াটো আৰম্ভ কৰিম स' नोंथांमोनाबो नायदो दा जों सानैल'सो जों सानैजों दा ट्रि हाउसआव थांनोसै लोगोसे बारा बुखियालासिनो स्टार्ट खालामनोसै ना माथो बुङो थ' लेट्स गो नैबे बाल्थिं दैमा मोनबाय बाल्थिं दैमा मोनबाय नैखिनिखौ बाल्थिं दैमा होनना बुङो आरोना बेनिफ्राय दा जोङो बेखौ बारनाय लोगो लोगोनो नागारजुलि साहा बागान मोनगोन स' नायनांगोन नोंथांमोना माबायदि वाव नाइस यार wow berat ya ini udah dolong apa macam-macam main berat naiknya masih tema ekspos apa dolong dia wow nice ya mau tahu sih भाई मानसिया dolong itu masa kami itu pakai ini kami pakai नागरजुली let's go আমাৰ গাড়ীটো বেয়া হৈছে অলপ পাম লাগিব পাম নাই यार জানা পাম নাই আৰু চিনি বলা গুণ তাই নতুন লিখে মানুহ গুণ দাদা পাব নাই কিমান যাব কচোন হাইস কম তাহলে নতুন বলা কোথায় তোমরা ডাইরেক্ট সিট ডাগলা নিচে ট্রি হাউস টেনশন গিলা আর বিন্দাস लोगोफोर आंना टायरा पाम्पसार जादोंमोन दा आङो टायरखौ पाम्प होबाय दा जोङो थांनोसै सिद्दा दा जों नैबे नागारजुलि पुलिस केम्प खाथियाव दङ आंहा दा टायरखौ पाम्प होखांबाय दा टेनसन गैला बिन्दास आमी दे जाबाय अके लेट्स गो नागारजुलि जरा क्लाबना माइ मोजां दङ नै दा जोंनिया नागारजुलि मोनफैबाय
बेलेगफोरखौ जरा जरा नुबा गोसोफ्रा बोरैबा नाङोलै मोजां नङै भाই बेलेगকেইটা জৰা জৰা থাকা পালি আমি মনগিলে বয়া লাগি যায় ন ভাই আমি নাগরদুলি পাইছি হয় নয় ভাই নাগেরদুলি একদম নাই নাগরদুলি পাইছি और अच्छा है यार দেখো দেখো ভিউ দেখো नहीं माने आही दुखुले भाई माने मैं मानुस भाई सामने बारी लाइने मान ओय এখানে কালার তো বেলে হয় আর এখানে সাদা তো কালার তো বেলে হয় दाथ' जों मोनफैनाया मोनफैबायमोन लोगोसे दा नैबेखिनि सखौबा मा होनोमोन जोंबो मिथिया एक्चुअलि जों सोरनाबा सोंनांगोन सोरनाव सोंनाया गाहाम जागोन बिनाव सोंनो जोङो ओइ दादा थ्रि हाउसটো কোন দিকেনো थ्रि हाउसটো আগত আগফালে যাবি নামঘৰটো আছে নামঘৰ নামঘৰৰ পৰা চিধা আমাৰ ষ্টেডিয়াম ৰোডটো চিনিবা ষ্টেডিয়াম जोङो मोनफैबाय एक्चुअलि आरो सोंबावनांसिगोन बायदि मोनबाय आं इयाव खनसे सोंदों र' दाथाथे एकबार खुदै सावना खिन्थाव फाय थ्रि हाउस मोनहैगोन ना थ्रि हाउस थांना मोनहैगोन दा बारा गोजान गैला न' इउटुबनि बायदि दे इउटुबनिफ्राय ओ मा जेने तेने बया गोदोर दैमायाव मोनफैबाय लोगोसे र' बया गोदोर दैमायाव मोनफैबाय आरो लोगोसे लोगो हासुबाय আমার লোক তো কি হয়েছে সা আমার রুট বাইট হইতে চাই पानी निकल रहा हो पानी पानी ओ माय गॉड अरे यार আমি এতিয়া থ্রি হাউস পাবো আর টেনশন নাই এতিয়া লগটো মুট চিলিতে চাইতে এতিয়া আমি থ্রি হাউস পাবো আর টেনশন নাই এতিয়া অলপ আগত যাইখিনি অলপ এতিয়া আমি আহি পাইছি এতিয়া আমি বিচাৰি পাও নাই এতিয়া আমি বেলেগ ৰাস্তা আছি এতিয়া আমি এজন আমাৰ খুৰা লগ পাইছি গাঁৱৰ এতিয়া আমি খুদিম এফালে কোন দিকে যাব লাগে ন খুৰা নদীত উঠিবলে উত্তরে যাব লাগব উত্তরে যাই এসএসবি ক্যাম্প পাবি পাকা রাস্তা দি এসএসবি ক্যাম্প পাবি এসএসবি ক্যাম্প পার হয় পশ্চিমে যাবি এনেকুৱা পশ্চিম দিকে পাকা রাস্তা দেখি যাই ফালে পশ্চিম ফালে যাওয়াটা তো কেঁচা রাস্তা যাই পার হয়ে যাবি নদী পার হয় বস্তি পাবি বস্তি পায় ডাঙৰ পুখুৰী পাবি ৰাস্তা কাষতে ৰাস্তাৰ উত্তৰ সাইডে পুখুৰী আছে ডাঙৰ পুখুৰী ৰাজ্যৰ পুখুৰী পাৰ হয় স্কুল পাবি লেফট সাইডে স্কুলৰ অলপ উত্তৰ পশ্চিমে যায় ডাইৰেক্ট উত্তৰ তাতে বড় বস্তি আছে তাতে খালি বড়োৱে বড় পাবি এইটো বস্তি আছে खोन्थानाय बायदि मथे जों दा थांबाय थादो लामानिफ्राय अरानो जाहैबाय थांनायनियाव मोनगोन लामाया एफाग्राब दिनै गामि भितरावसो आबुदो जोङो लामायाव भाय गामि भितरावसो इमान गाज्रि रास्ताजों लामा गेजेरावसो आबुदो मोनगोन टेनसन गैया आरो लोगोसे आङो थ्रि हाउस मोनबा मोनसे भिडिअ खालामगोन
हाउसखौ नायनानैसो आंनि भिडिअखौ जोबो वाव ट्री हाउस मोनगासिगोन केन्सेल वाव कितने सारे आदमी यार ट्री हाउस में देखो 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 इधर देखो वाव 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 यार ट्री हाउस मासिगोन बया मासिगोन माथो Oh, man, rasta tu boya, man, kau gitu rasa, kami kau nak tu kami nas tu. Kemudian, ya, kau kami just kami sambil उसके लोग oh, super bike, super. Kita lagi. Jadi kita rasta tu kau. Stop. Oh, यार, इधर देखो यार, ट्री हाउस. ओहो, इधर जाना चाहिए यार, इधर से. ये देखो ट्री हाउस तो लेट्स गो स्टार्ट नाउ यार ट्री हाउस अभी मिलने वाला है यार अभी पाबुए हमें टेंशन नहीं पाबुए ट्री हाउस पाबुए साम प्लीज अन्नानै भिडिअखौ नायखाथार आरो आङो ट्री हाउस मोनखासिगोन आरो खोन्थिगोन ओके यस मानि गारि जाम जाखो इयाव वाव ट्री हाउसनि रास्तायाव एफा गारि जाम जायो दख'नि आयु स्टप Oh my god. কি হল গে ভাই? আমি যাব পারি নাকি? গাড়ি যাব পারো না ভাই? গাড়ি যাব নরে না। ভাই এফা গাড়ি जाम जायो गामि गेजेराव सोंफैबाय जोङो भाई। चलो लाखै कुछ नहीं यार धीरे चलो। Let's go. Slow. एफा गाड़ी जाम जायो भाई यार मा जानो लैदिबा Stop. Oh, yeah! Kami apa di tiap sana? Oh my god. Man, kita aja yang dia harus berapa sama. Wow. Kami main di rasta. Gaon namtu nazno, jagar namtu nazno. Only kami saya ase tree house. Itu tadi kami tree house nampu. Kami ekko gausau nazno, ekko nazno rasa ase. Kami itu jane kali tree house pun diki, kali tree house itu ya kami itu jane. Oke bhai. Kami nampu rezon jebo mikia. Only tree house musuh mundur nane mundur. Nane pun jazun bilang mati tu pun. Aru bilang aku nuasa nak basi no. Yang ngomong mudah naik kaki ini naiknya segar saja jauh sama itu. Pasti jauh saja. Karena segar saja jauh. Macam left right, left. Oh, wow, kami gitu. Kasih ke. भाई मालूम मुझे मुनखाबाई भाई आज फर्स्ट टाइम I see इमान दुनिया मोन्टू लगी मोर oh my god क्या रास्ता यार इमान गोथौ हाखर दुब्लि जागायानो नाया माबायदि जागायानो हाखर एखेबारे हाखर दैबाना जाबा मा खालामगोन भाइ इयाव गाखोनो हागोन नामा दिनै मोनबाय ट्री हाउस मोनबानो जाबाय नोंथांमोनाबो नायदो प्लिज भाइ पाबु आरो ट्री हाउस बहुत मानसिफोरा नायनो फैयो आं बहुत मानसि लोगो मोनदों आङो दिनै फार्स्ट टाइम फैनाय बेनिखायनो आं गोजोनदों स' नोंथांमोनाबो फैबायबो जानो हागौ बा फैयाखैबो जानो हागौ अब्लाबो आङो इन्टारेस्ट खालामो जेराव थाङो बेयावनो फार्स्ट टाइम भिडिअ होबाय स' ट्री हाउसआव फैनाय बहुत इन्टारेस्ट नांदों आङो स' नोंथांमोनाबो नायलांदों प्लिज हाबाय फैनो ट्री हाउस थांगोन Tree house.
Left. Oh my god. Welcome to tree house. Oi friends, मोनबाय tree house. देखो मिल गया भाई यार. मोनबाय tree house मोनबाय. Besok kita main tree house मोनबाय. मोजाङै नाय माबायदि tree house आ first time. Coba guys, coba lagu naik. Itu toli kyo bu. Aku jaban nore sakit. Aku jaban nore. Ikhale cuma beli. Terus जों गारिखौ पार्कियाव दोननो नागिरदों. मानो होनबा बेयाव बटसो खामो नङा होमबा? इथिं हाउसनि गारियाव पार्कियाव मोनफैबाय लोगोफोर नाय. बेसं गैला लोगोफोर ट्री हाउस मोनफैबाय. मोनथांमोनाबो नायखादो दिनै ट्री हाउसआ माबायदि. सोरबा नुबायबो जानो हागौ. लेट्स गो वेलकाम. फाय इधर आओ. टिकेट लागोन दे, इयाव टिकेट लागोन. बेसेबां करि आदा टिकेटआ गारिनिया? Garinnya parkingnya 30. 30 taka. Baiknya. Hai pak Rus ko. Udah leke. দুজনে আছে ৰ Isi. Mok dikabi. Karena menang leda. Kungsir punya kadi ya? Sasio bis lah ya entry. Hah? Entry bis lah ya. Entry mana? Singo at na ini. Itu sa lima basya na. Beli kapal tuh gua, ini masih pergi na. Awat tuh ya. Aku ini first time kada. Jam tampur ni. Alang sih mau di YouTube bawa ni sih jam video kamu. Hai guys, tree house मोनबाय. जों पार्किनि टिकेट लाबाय. टिकेटआ ना मादा? मोनसे हरथारदों होमबाबो. जों टिकेट लाथारनोसै जोङो पार्कियाव दोनबाय गारिखौ इथिंगालै. दा जोंहानो टिकेट काउन्टाराव आं टिकेट लानो बावलांदो. टिकेट लानोसै. Thank you. टिकेट लाबाय. तुरु माबायदि नालायनोसै. Let's go. टिकेट लाबाय भाई. Hai. Horse. Ujung nih. Fora. Buat masai mata, buat masai. Wow. Buat masai tu. Nah, mai dengan ini, nopera, mana di mana surga kau ini ya, Sebab faya kau fay ya, fay. Naik interest kamu datang fay, mana tu bila otak boy tayo, fay jak naik fay na. Pamuzang jaga, बहुत अच्छा यार देखो यार इतने अच्छा घर बन के रखा है यार देखो चलो और कुछ देखता है ओ भाई इधर आओ यार इसको देखो तो इतने अच्छा है सायाव गाखोलांसै फाइदे लेट्स गो यार ओ माँ इतने अच्छा बना के रखा है यार देखो और कितने ऊपर है ओ भाई इधर आओ आएगा कि नहीं ऊपर जाएगा क्या देखेगा हम लोग ऊपर क्या है आज फर्स्ट टाइम ओ माँ तुरुल्ला यार ओ भाई जों सायाव गाखोबाय दा नै सायाव आरो थाखोसे दंबावो सायाव नै माय गड ट्री हाउसआव दासो फार्स्ट टाइम फैदो बहुत इन्टारेस्ट नांदों आं माने दंफांनि सायाव न'आव गाखोबाय लाइभआव गाखोनो मोनाखैमोन नुयोसोमोन टिभियाव
नाथाय दा ट्रि हाउसाव नुबाय आं ओरैबायदि मोजां अ मा ओ भाई केनेকুৱা লাগছে তো আইখিনি এই মজা মজা আজি ইমান ধুনীয়া আইকেলা আৰু আহিব নাই এপিসোড আৰু আজিৰ পৰা हेलमेट खुबा लासै ओहो फार्स्ट टाइम फैदो आङो ट्रि हाउसाव दा नै दंफां सायाव न' दोङो नायखान दंफां सायाव गाखोबाय आरो लोगोसे जों सायाव थांबावगोन ओ भाई एते आइखिनि केनेকুৱা লাগছে এ ধুনীয়া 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 জিএফটো আনি নাই এতে ইমান ধুনীয়া জাগা জিএফ নানবি তই আৰু দেখে আছে এটা দেখা মই এতিয়া আমি ওপৰত আছে আৰু তলত কি আছে গিলা সব দেখা মই সব দেখা টেনচন ল'ব নাগে প্লিজ মই ভিডিঅ চাই থাকবি गोजौआव गाखोदो एटा दुटा तीनटा ओ माय गॉड क्या है देखो देखने वाला चीज ओ बहुत सारा दोस्त है यार अच्छा है वाओ ऐसे कहते हैं ट्री हाउस या ऐसा ही होना चाहिए भाई बहुत अच्छा है यार बिस्ना यार ये हो ट्री हाउस मजा कुछ अलग है ट्री हाउस का मजा है खिड़की नहीं निकी अरे भाई कैसा लगा अच्छा लगा भाई अच्छा लगा या अभी मेरा चैनल को जानता है नहीं भाई नुकुल ब्लॉग चैनल सब्सक्राइब करोगे अभी न्यू है भाई हो भाई 200 हो जाओ यार अभी न्यू चैनल है मेरे पास दा जा लोगोफोर दोङो ट्री हाउसनि दंफां सायाव न' दोङो दा न' सायाव नै बिसनाबो दोङो जों दा बिसनायाव दङ ओरैबायदि इंटरेस्ट ट्री हाउस प्लीज यार तुम लोग भी ट्री हाउस में आ जाओ यार इतने मजा आता है कि नहीं भाई या भाई या ये देखो ट्री हाउस का बिस्तर कैसा है यार ओ माँ नाइस लगा भाई ना এতিয়া আমি ওপৰ পাই গোটাই নামি আইছি ওপৰত কি আছে এতিয়া আমি গম পালাও হয় না নহয় ভাই বিছনা আছে বাকি ওপৰত আছে বিছনা আছে লেব আছে এতিয়া উলাই আছে লাই চাবি ओ भाई आ गया यार अभी हम जाएगा और बाहर में घूमने के लिए लेट्स गो चलो आओ मैं कैसा जाएगा यार मैं तो डर गया भाई चलो फिर भी जाता हूँ यार ओरैबायदि इन्ट्रेस्ट नांदों आङो ट्री हाउसाव फैनानै बिदा कसम ओरैबायदि इन्ट्रेस्ट नांदों मा कसम आरो सेन्टि नायबावगोन जों मा दों मा गैया भाई आ जाओ चलो अच्छा लगा है ट्री हाउस बहुत अच्छा चलो जों दा पाहार सायाव उथिगासिनो दोङो ट्री हाउसनि दा पाहार सायाव मा दङ जों बेखौ नायलांथारगोन दंफां सायावथ' गाखोखाबाय दंफांनि सानि न'आवथ' ओरैबायदि मोजां गान्दु दोङो ना सोरबा जिबखौ लाबोनानै हर थाबाबो टेनसनानो गैया ओरैबायदि मोजां ट्री हाउस बेस्ट ट्री हाउस बनायदो आङो फिल्मफोराव नुयोमोन मायावबा नुयोमोन दंफांनि सायाव न'नि सायावनो मायबा नाथाय आं फार्स्ट टाइम नुबाय दा ट्री हाउसाव दिनै फार्स्ट टाइम फैदोंमोन फार्स्ट टाइमाव ओरैबायदि इन्ट्रेस्ट नांदों आङो बिसनायावबो खनसे उन्दुना फैखाबाय नुखादों दा नोंसोरो लेट्स गो यार चलो आ जाओ ओइ मा दोङो नायथारनोसै बया लुगैबाय आं मा दोङो अ जेबोआनो गैखाया आइसनोबो माय गड एफा गोजान पाहाराव उथिबाय जों नायलाय मान दूर आइसे आमी भाई नको भी यार ओ माय गॉड मैं तो थक गया यार चलो मैं भी मा दोङो नायथारनोसै जोङो दा नायथारनोसै जों सानैबो बया खस्थ' खालामना फैबाय ट्री हाउसाव सिनाय मोनाबाबो सोङै फैबाय सायाव गाखोना नायथारनोसै मा दोङो अके चलो बायदि लामायैनो सिंथिंगालाय माबायदि लामा दों नायलाय ओ भाई केनेকুৱা লাগছে তে তলত দেখি ৰাস্তা আছে দেখোনে মই ভয় লাগি গৈছে ৰ আয়া তলত দেখি মান আয়া ৰাস্তা আছে দেখোন ओ भाई ओ तলত देखि ओइ नै सिङाव ओरैबायदि लामायैनो लोगोजोंया थांबाय ओ आं गिनायसो मोनबायले बाले आयु ओरैबायदि मोजां बनायदोना ओरैबायदि स्टेन्डार्ड लामा पाहार सिंनि लामा दंफांनि सायाव न' थाखो प्लास्टार नङि खामना दोनदो
थाबायनो हायाबाबो खस्थ' गिस्रिम थाबायदो ओ भाई भिडिअ गर्छु म भाइ ओरैबायदि सिंनिफ्राय जोङो थाबायबोबाय गोजौनिफ्राय फैबाय दा जोङो सिङाव थांनायदो ओरैबायदि हिट लामा बनायदो आयौ गिस्रिम थाबाय थादों आं नै गोजौनिफ्राय Oh my God! Oh my God! Oh my God! क्या रास्ता है यार? Wow! बेलेग माव माथो दंफां बेलेग मावो नै फाग्लासो ओइ नै इफोरावबो आखाइ हमथानायनि ओइ नै आखाइ हमथानायनि बरिया खामदो बे मा कसम बिद्दा बरिया खामदोलै भाई पार्टी खाबेते बिद्दा भाई आथिं साथिं रुजुबाय पार्टी करी आमिते भाई ओके ना पार्टी करबा कारणे आमी माले आना नाय मान दुनिया रास्ता दसे रेस्ट लानोसैलै बन्दुफोर बया गोलोमबाय गाइस दा जोंनो ट्रि हाउसनि पार्साव दङ ओमफ्राय दा जोंनो पार्सानिफ्राय गाइथिं ओंखारलांनोसै ओमफ्राय मा दं मा गैया बेखौ देखायनोसै बिनिफ्राय जोंबो न'आव प्रुट होलांनोसै नङाबा मोनागोन नङा होमबा थ' लेट्स गो यार भाई केनेকুৱা गिसे तय मान खस्थ' बापरे ट्रि हाउसआव दाजि आइसि आथिं साथिं थोथो खमबिजोबदों आंनि हाजो सायाव गाखोनानै मिथिबायना साहा बागानबो दोङो खिन्थु साहा बागाना बारा गैला ओरैनो मानसिबो जिरायनाय बाय स्टेन्डार्ड खालामना दोनदो ओमफ्राय लोगोसे न'फोरखौ मोननैसो स्टेन्डार्ड खालामना दोनदो जास्ट बेनो आरोना आरो खालामबावगोन खिन्थु लामाफोरखौनो मोजां खालामबावनाय बे पाहार साथिंगाल थांनाय लामा बे लामाखौ गोदान खालामदो हो ओमफ्राय जोंथ' नै पाहारथिं थांखाबाय खिन्थु बहुत स्टेन्डार्ड खालामदो आरोना नालामाथा मोनथांमोना स' उनावलासि बहुत मोजां जागोन मानि थाखाय मोजां खिथाना होगोन ना पाहार साथिंगाल लामा बनायना होगोन आरो मोजां जागोन हाखर दोङो बेयाव आरो लोगोसे दंफां साया न' दोङो इनिफ्राय मा नांबावगौ लामायानो जाबाय बारा गोबाव थानाय नङा जाबो न'आव थांनांगोन मोनागोन फाग्ला जादों मा गोजोन फैनानै थ' ओइ नै पाहाराव नाय सिख्लाफ्रा खम फैलै होमबाबो इयाव मोतला मोनसे खालै ओइ नै न'आ आरो मोनसे दंबावोलै काम दंफांनि सायाव मोनसे न' दंबावो बे न' सायाव जों गाखोनोसै माबायदि नायलांनि जोङो Oh my God! दा नै दंफांनि सायाव न' मोनसे मोनलायबाय बेयाव गाखोहैनोसै लेट्स गो वाव नाइस यार very नाइस लेट्स गो ओइ फन्टी दा नै दंफांनि सायाव आरो न' मोनलायबाय आरो थाखोसे दंबावो सायाव ओइनै मोनसे न' दंबावो जों बेयाव गाखोबावनोसै नायनि मा दोङो मा गैया नंगौना बाबु नंगौ नङा लेट्स गो क्या है ऊपर में अभी देखता हूँ Oh my God! वाव नाइस यार बहुत अच्छा यार दंफांनि सायाव नाय माबायदि ओरैबायदि मोजां खालामना दोनदो प्रमिस यार बिथिंगालि नाय मा दोङो Oh my God! माने नाइट हरा आजादि नों गोजाननिफ्राय फैनानै नों बेयाव उन्दुनो हागोन यार बिसना दोङो कम्बल दोङो उन्दुनो थाखाय आरो लोगोसे बिथिंबो कम्बल दोङो नों हराव फैनानै आजादि उन्दुनो हागोन यार आरो खोरखि दोङो मानसिफोरखौ नायनो थाखाय खोरखि दोङो नाय
आरो लोगोसे मा दङ मा गैया आरो सायाव थाखो मोनसे दंबावो यार नायथारनोसै माबायदि ने ओरैबायदि मोजां लामा नै थाखो थाखो गाखोदो नाय नैबे दंफां दै नाय राजिबो फ्रेन्ड राजिबो सोंलांबाय नै फ्रेन्ड नैबे दंफां आरो लोगोसे नेयाव नै ओरैबायदि मोजां स्टिकार खालामदों ना ओ माय गड बहुत अच्छा बना के रखा है यार लेट्स गो क्या हो गया यार बाप रे इमान धुनिया बनाय थसिना द ओ 3D दंफांनि सायाव ओरैबायदि मोजां स्टिकार खालामना दोनदों ना नाय फन नाम्बारबो मोनगोन नोङो लाखिनोबा आरो इने पाहारफ्रा नाय नाय नुबायना माबायदि ओके हेल' गाइस नोंथांमोननो जि देखायनांगौ देखायबाय दंफांनि सायाव न' दोङो दंफांनि सायाव न'खौ देखायबाय ओमफ्राय नाइट केम्पिं दोङो दंफांनि न' सायाव बिखौबो देखायबाय आरो लोगोसे जेबो गैथ'ला बर्तमान उनाव लासै बनायगोन आरोना दा जि दं बेखौ आङो देखायनो लागाखौ देखायबाय स' नोंथांमोना मोजां मोनदोंबा नायनो फैबानो जाबाय आरो लोगोसे आंनि भिडिअखौथ' नोंथांमोना जोबजासे नायबाय जानांगौ स' नोंथांमोन थेंक इउ स' माच बिदि नोंथांमोना सापर्ट होबाय था आरो बिदिनो आङो गुबुन गुबुन जायगायाव थांनायफोरखौ दिन्थिगोन स' नोंथांमोना आंनि बुंनाय जेबो गाज्रि मोना स' आं माबाफोर गोरोन्थिफोर बुंफ्लांदोंब्ला भिडिअनि गेजेरजों आं निमाहा बियो स' आंखौ गोरोन्थिनि थाखाय निमाहा होबानो जाबाय स' आं दा देखायबाय ट्रि हाउसआ माबायदि स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन दै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन थ' आं दिनै बेयावनो फोजोबनाय जाबाय आंनिखिनि जिखिनि भिडिअ दिन्थिनो लागा दिन्थिबाय दा ट्रि हाउसनिफ्राय ट्रि हाउसआव फैबाय स' माबाफोर बुंनायफोरा गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा जाबाय थेंक इउ स' माच गाइस बाय बाय